बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मैया बेलासियाव आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीयाव लाल गणेशनिफ्राय साइकेल फेक्टरिसिम सरजाबनाय गोदान लुनाय डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी उरां दालांखौ बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि 376 कौटि रां बाहायनानै लुनाय आरो 26 दानाव आबुं जानाय लाल गणेश आरो साइकेल फेक्टरिनि गेजेराव बे 2.8 किल'मिटार गोलाव आरो 12 मिटार गुवार उरां दालाङा नोगोरमायाव गारि जामखौ खम खालामगोन, दावबायनाय समखौ खमायगोन आरो सरजाबथिखौ साबसिन खालामगोन होनना मिजिंथिदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि बिथाङा फोरमायबावदों सनिबार 23 मेसिम बे उरां दालांखौ सुबुंफोरा नुथाय लानो आरो बे जौगाथायखौ मोननो थाखाय थाबायनाय ओनसोल महरै बेखेवनानै लाखिनाय जागोन आरो रबिबार 24 मेनिफ्राय उरां दालांखौ गारि मटरनि थाखाय बेखेवनाय जागोन होनना बिथाङा फोरमायथिदों। अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसुआ गोनांथार मुवा बेसादफोरनि बारग'लांनाय बेसेन बांनायखौ सामलायनो थाखाय थाबैनो नांथाबनायखौ दाबि खालामनानै आसामनि गासै जायगायाव रायजोनाङै धरना जागायदों। आसुनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथाङा फोरमायथिदों बेसेननि बे थाबैनो बांनाया रायजोनि सुबुंफोरखौ गोब्राबै नारसिंदों। बिथाङा सोरखारखौ सोंखारिदों। बिथाङा दाय जाबसिनदों दि गुबुन हादोरफोरनि गेजेराव जानाय बुहुमनां दावहाफोरखौ बेसेन बांनायनि जाहोन होननानै दिन्थिनाय जादों आरो बिथाङा फोरमायथिबावदों आथिखालनि खुंथाय समाव बयनिख्रुइबो गोख्रों आरो जर'खा जाथायफोरा जाबोदों होननानै। अनलाइन प्लेटफर्म क'क्राझ जनता पार्टी (CJP)नि बांनाय मुंदांखाया बेनि गायसनगिरि अभिजित दिपकेनि नखरनि थाखाय जिंगा साननायनि जाहोन जाबाय होनना खौरां मोननाय जादों। राजखान्थि आरो नैथि खामानि गैयैनि सायाव सानस्रि महरै जागायनाय बे प्लेटफर्मआ आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां सिनायथि मोनबाय, जायनि जाउनाव दिपकेनि बिमा-बिफाया गिनाय मोनदों बे सिनायथिया बिथांनि राजखान्थियारि आयदाफोरनि थाखाय आयेनारि जेंना एबा ग्रेप्तारसिमबो लांनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। 27 नं नेशनेल हाइवेनि पुटिसरा टलगेटनि साखाथियाव खालामनाय मोनसे गेदेर ड्राग्स हेंथा होग्रा अपारेशनाव काछार पुलिसआ माखासे मुवा बेसादखौ बोखांनो हादों। क'डेन फस्फेट सिरापनि 21,600 बथल, गंनै मबाइल फन आरो मोनसे 6 साखा थानाय ट्राक जब्द खालामनो हादों होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ ग्रेप्तार खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। आसामनि गाहाय मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ड्राग्स जालनि हेंथायै नांथाबनायाव बे हान्जाखौ बाख्नायदों। मैया 16थि रायजो बिधान सभायाव गिबि बिबुंथि होनाय समाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा फैगौ 5 बोसोरनि थाखाय गोदान सोरखारनि नोजोरथिखौ फोसावबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मैया असमिया देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि थैनाय केसनि दायनिगिरि श्यामकानु महन्तनि जामिन खोनासंहोनायखौ दोनथ'नाय जादों। बे आयदानि खोनासंहोनायखौ फैगौ 25 मेसिम दोनथ'नाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों, जेराव रायजो सोरखारा जामिन आर'जलाइखौ हेंथा होनानै गावनि बाथ्रा लाखिगोन होननानै मिजिंथिनाय जादों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फोरमायथिदों त्रिपुरा, आसाम आरो सोनाब बंग'नि सोरखारफोरा हादोरसिम सिमा बारनायनि हेंथायै नेमखान्थि आजावदों। बिथाङा फोरमायबावदों फैगौ सानफोराव बे 3 हादोरसानि गाहाय मन्थ्रिफोरजों नखर मन्त्रालयाव मोनसे जथुम खुंनाय जागोन होननानै, जायनि थांखिया सिमा बारनायखौ होबथानो थाखाय गोख्रोंसिन रैखाथि राहा दानाय। शाह बिथाङा फोरमायथिबावदों सिमा रैखाथि हान्जा बिसेफखौ सिमा सामलायनायनि अनगायैबो जिल्ला थाखोनि बिबानगिरिफोरजों, जायनि गेजेराव जिल्ला बेंगिरि, पुलिस बिबानगिरि आरो थाना बिबानगिरिफोर दङ, लोगोसे फोनांजाब लाखिनो खावलायहरदों। बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों बे बिबानगिरिफोरनिफ्राय मोननाय खौरांखौ बाहायनानै सिमा बारग्राफोरखौ सिनायथिनानै हादोरनिफ्राय होखारहरनायनि थाखाय आरोबाव नांगौ बायदि राहा दानांगौ होननानै।
क'क्राझार जिल्ला स्पेसियेल पस्क' बिजिरसालिया 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ 20 बोसोरनि जोबथेसालिजों लोगोसे 25,000 रांनि जुरिमाना साजा फोसावदों। स्पेसियेल कर्टआ स्पेसियेल केस नं 73/20 नि बिजिरनायाव दायनिगिरि आब्दुल कालाम शेख 35निफ्राय 39 बोसोर बैसोनि गेजेराव आथोनारि अपराधीनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पस्क' आयेननि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव दायनिगिरि मोनो। स्पेसियेल बिजिरगिरि नुरजमाल हकआ आब्दुल कालाम शेखखौ सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पस्क' एक्टनि आयेन बायदियै साजा फोसावो। त्रिपुरा सोरखारा रायजोनि टेकनिकेल आरो प्रफेशनेल फसंथानफोरजों लोगोसे गासैबो सोरखारनि सामलायनाय कलेजफोराव 26 साननि गोलोम बोथोरनि बन्द'खौ बोखारनाय जादों। थांनाय 21 मे खालि फोसावनाय मोनसे मावख'आरि फोसावथाय बायदिब्ला 25 मेनिफ्राय जुन दाननि 18 अक्ट'सिम थि खालामनाय गोलोम बोथोरनि बन्द'खौ दासान्दि सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बोखारनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। फरायसाफोरनि मुलाम्फानि थाखाय बिफाननि सामलायथायाव थानाय गासैबो कलेज, टेकनिकेल आरो प्रफेशनेल फसंथानफोरनि थाखाय मे दाननि 26 अक्ट'निफ्राय थि खालामनाय 26 साननि गोलोम बोथोरनि बन्द'खौ बेयाव बोखारनाय जायो होननानै गोजौ सोलोंथाइ बिथोनगिरि अनिमेष देबबर्माया फोरमायथिदों। बिजेपिनि सोद्रोमा भुपेन कुमार बरा बिथाङा फोरमायथिदों, आसामाव इउनिफर्म सिभिल क'ड (इउसिसिआ) गोनांथार आरो मन्त्रि सभायाव बेनि सायाव सावरायनायखौ मदद होदों होननानै बिथाङा फोरमायबावदों। गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इउसिसि जाबस्रांनायनि आयदाखौ मन्त्रि सभायाव लाबोदों आरो बेखौ आसामनि इयुननि थाखाय होनना बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे बेखौ मदद होनाय जादों। बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों, आसामा मोनसे हारि आरो दोरोङारिखौ दिन्थियो होननानै।